सो हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और जकास चैनल में। सो गासिबो आंनि चैनलाव बरायनो थाबाय। सो गुड मर्निं। सो दिनैनि ब्लगा जागोन पाहार गोजौनिफ्राय ओरैबायदि गगा मोनदो लोमजादो अब्लाबो उपाय गैया। दिनै जों सुट लानो फैदों आरोना बड'लेण्ड एग्र' टुरिजमावहा। बे गोजौनिफ्राय गाहाय मानसिफोरा बेयाव फट' खेबफैसोयो। ओमफ्राय बेयाव मा गेलेग्रा दङ नै माबा फागानि गाखोग्रा नै दिलदां फिल्टां नोंसिनाव मा होनो बा जोंना दिलदां फिल्टां होनो आरो इथिं फागाव थाबायग्रा रपवे आरो ओरै गथ'फोर गेलेग्रा गासैयावबो फुरा दंजोबो आरोना नै बिबार रज'जोब्बाय आरोना नै नोंथांमोनाबो फैगोन फुरा आरो जोंहा हिर'इना मेकआप खालामगासिनो बिदि अके स' जों लाजेननोसै आरो शुटखौ फुरा वेदाराबो मोजां सान्दुं दुंना होदों माबा फग जाबाला मालाबा प्रब्लेम जायो आरो जाहा शुटआ जागायजेनसिगोन नै जाहा बिथाङा केमेरामेन जोंहा बिथाङा एरेन्ज खालामबाय थादों नै मेथाइआ बे दामबाय थादों आरो जाहा एक्ट्रेसफोरा जागवाखै। जों शुटखौ स्टार्ट खालामनायनि सिगां प्रे खालामना लानोसै नै आमाया बाइबेल खेवबाय बाइबेलनिफ्राय भार्स बुंनानै जों प्रे खालामनानै स्टार्ट खालामसै आरो जोंनि शुटखौ। ओमफ्राय दुखानाव हायग्रोदो आरोना शुटनि सिगां जों माबा मोनसे जाना लाग्रोनि खारन गोबाव शुट खालामनाय जागोनथ' बे दुखानाव नै रुटि दाल रेडि जानो थाखाय दायो जाखांना हायबाय आरोना ओमफ्राय दाबो लाथ'वाखै जों शुट दायो 11:30 जासिगोन ओमफ्राय आरामसे लागोन बारा गोलाव नङा गिदाबो दसेनो जोबगोन। गोदान गस्पेल मिउजिक भिडिअ फैगासिनो नेनानै था मालिकादो आंदो रल खालामगोन ओमफ्राय आमाय अनिलनि इउटुब चेनेलाव हगारगोन आरो नै ओरैबायदि फुल गोजा जाना दङ दायो। Wow. Steering Malika de Mari. जाहा सदा सोलिबाय थादों आरोना नै बेसेरि सान्दुङाव। Ready? 5, 6, 7, go! So जाहा फर्स्ट ड्रेसनि शुटआ जोब्बाय आरोना दासो 30% थांदों आरो 70% दंखौ दायो जों कस्टिउमखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय ओरैबायदि मानसि हायदो दिनै गोबां मानसि दङ बेयावहा एग्र' टुरिजमावहा माने फुरा माथो खालामनो आरो मानसि थाबाबो शुट खालामनाङो ओंखायनो जाहा हिर'इना देलायखाखै दासो दख'ना गानबाय थादों। मेकआप आर्टिस्टआ माहानि गामिनिनो मेकआप आर्टिस्टआ ओमफ्राय जाहा आमाया ओइथिं शुट खालामबाय थादों आरो न'आवहा।
स' दायो जाबाय 3:15 ओमफ्राय दाबो जोबाखै जोंहा लास्ट मोनसे बेलेग कस्टिउम सोलायना दोङो नै पुरा मेंजोब्बाय जोंहा खस्थ' खालायगासिनो गासिबो खस्थ' खालायगासिनो आरोना पुरा मोजां जानांगौ आरो गासिबो इसोरनि गौरबनि थाखाय दसे रेस्ट मोनलायबाय जोंहा केमेरायानो चार्जानो गैला अफ जाना होलायबाय बे आमायनि आरोना आमाय माबाफोर बुंगोन नेबाय थादो गासिबो आमायनि चेनेलाव हगारगोन नङा रे गस्पेल भिडिअ आमाया बिदिनो मोजां मोजां बनायबाय थायो आमायखौ सिनायना सिनाया नोंथांमोना बङाइगावनि आमाया ना नोंथांमोना आमायनि इउटुब चेनेलाव थांना नायनो हागोन आरो नै सासेया पुरा ड्रेस चेन्ज खालामबाय मा नाम इउटुब चेनेल अनिल एन्ड मेरि गस्पेलाव नुगोन आरोना बे आमाया बहुत गोदोनि सिंगार आरो सिगांनिफ्रायनो नै जाहा 72 73 निफ्रायनो आमाया गस्पेल बेबायदि मेथाइ खनो आरो नै जाहा ओमफ्राय केमेरायानो चार्ज जोबना होबाय थायो दासो जों फोजोबनो सेस्था खालामनो हाथ'वाखै आरोना आरो बाहाय ससे पार्ट दंखौ 20% दंखौ जोबगोन निस्सय साना हाबा जाबाय नै खिन्थु गोसोआव सानदों आरो साना हाबथ'नाङा दसे थाबाव जोंखौ ने ना जाहाथे मोजां जानाय बायदि नोंथांमोना सानो भिडिअआ 4 मिनिट्स 5 मिनिट्सल' खिन्थु बे 4 मिनिट्स 5 मिनिट कारनेनो सानसे खस्थ' खालायनाङा आरोना सान्दुङावहा आर्टिस्टफोरा पुरा माने गोलोमबाबो रिपिट खालामफिना आङो मिस्टेक जाबाला माथो खालामनो आरोना मोजांथ' खालामनांगोन मोनसे भिडिअनि कारने स' जों खस्थ' खालामदो दिनै फोजोबसिगोन नै जोंहा सासेया मामानि स्कुटि लानानै पापा किपारिया गोलैफैबाय नङा हनै सासे थिखांना होबाय सानि ओरैबायदि खामुखिबाय नालाय बेखौ बेसेरि आपेल लेबना जालाय नारें गोदै जालाय जाबाय थादो मायदि नांदो दे खिथादो सुदाव हायनानै एक्ट्रेस जानो लुगैना लुगैया हा लुगैना लुगैया लुगैदां ना दे मालिकालाय मायदि नांदो ओंखाम उखैबाय खिन्थु गोबां खस्थ' खालामो आरोना मालिकाया मोनसे पार्टखौनो खैबारबा खालामनांदो बेसेरि ना मिस्टेक जायो मालाबा समाव ब्लार जाना होयो उपायथ' गैया आरो दे बाहाय बोना हो दे फ्लादों स' फाइनेलि जोंहा सुदा जोब्बाय आरोना नै दायो कस्टिउम चेन्ज खालामगासिनो बिथिं नै दायो लाइट होजोब्बाय नै पुरा मेंबायलै हाजो खाथियावखाय जोब्बाय पेकआप जाबाय मोनाबाय नै खिन्थु मानसिफोरा दाबो खमायाखै आरोना बिराद दोङो इथिबो नै पुरा जाहैनोसै जोङो नै सानसे शुट लानायनि उनाव दासो मोनजादो ओंखाम नै पुरा जानो थाखाय रेडि एसेथ' उखैजोब्बायमोननो पुरा नै ओमफ्राय बेयो पर्क ओंखाम दाल आलु भाजि ना गासिबो जानोसै लुगैनोल' नाङा आरोना जों जानोसै जा बिसोरो जाखाखै आरोना गोसो होना जादों उखैदोना सानसे मोनजायाखै जा आरो फुङाव नांगौ एसे आरे दा गोसो होना ओमफ्राय जों जाखांजोब्बाय नुवाखै स्लिम स्लाम पुरा खालि लाजिद' लाजिनो केमेरा खालामनायखाय जा दे स' बिदिनो हाय न' मोनफैबाय आरोना 6ता जालायबाय न'आ बेबायदि गोजांबोबाय स' थेंक इउ फर वाचिं द ब्लग टिल दि एन्ड स' बिदिनो नायबाय था सापर्ट खालामबाय था लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव टिल देन स्टे सेफ बाय बाय